Gopal, good morning. Nonton sesi spesial ala sekian bitang apa ini? Bitang apa ini, guys? Bitang apa ini? Hai pokoknya hai tidurnya. Nah, warnanya bang, nonton mana kan dah kadang mana, dan naya dia hang sekian bisa, harus apa? Ay guys, nene yang berpilih baik bitang ah. Apa itu? Malaysia. Malaysia. Tapi saya mending nggak mending ikan. Mana macam bang? Aku sudah hal. Ayo kita dengan sini nggak mama kemana? Mama kamu tuh nggak? Mana gini tapi tak kemana? Naik bisa naik. Sekarang aku bisa kerja. Anu kakek yang dulu mengenal hanya. Ang logonya ini untuk sisi lain saya ram. Naik deh nih. Untuk saya ram jadi bangsa nih. Lalu baca kali. Lewat badi muka ini singgah miku. Jadi aku miai nih. Senai hora hai. Tuh. Naik logo persen na sanyo thangna na ama bakriyo thangna gede. Nih. Isi bang nih gede thara dung nih loh se. Dung nih bu. Dung nih bu kan jago ai ko. Thằng các bạn đi gam nhiều xe nay đường thằng này bắt đầu biết kẹt nữa nhiều. Thằng các sinh thường. Này bây giờ nào biết cái đâu nữa. Anh biết bây giờ chính thằng của mình nè. Chính là cũng mèo của thằng khờ. Hoa của mình cũng xứng đáng. Ấy ba bè bên mặt chưa. Rồi cũng mua chẳng chẳng phải là cái thằng này nữa. Nà khâu này video mình đợi này mình làm ăn xong. Có khá bà thầy ra nà mình bị hai đầy điện năng của lộ. Ê này. Cái đồ à vậy. Ê này chẳng nào của mình à. Nam mà bà vậy. Gumaya apa ikut saya kejakan nih. Woi sasem. Wah kemana aja? Dokter lagi ya ke sana nih. Ini. Anak asal gumaya. Nah iya ke sana baik ke sana. Nah jenang gumaya asal mencari ya. Nơi biết đi nó mưa nè. Nơi biết hay nó mưa nè. Tôi hay nó biết băng xong một mình đó. Nhưng mà nó càng nó mới thổi đi. Ai ăn hả? Nơi xong một cái mày. Cái này bố xong rồi mình lên trong mặt kìa. Mana? Suskit na. Ampai biawhai. Mababa अखा हाबाथाय मोनो आरो ना जा गिदिर नै दा जोंना बिबोनां सानै साब्रैबावदों बै दैयावनो मोनो दा दिनै दैया बांद्राय देराखै बिसिबां मोनबाय आङो खिफि बेन्दोंखौ सोरबा सोरबा फाद्रि लेवा ना माबा होनो ओमफ्राय जोंथिं खिफि बेन्दों होनो आरो जायगा जायगा फाद्रि लेवा ना मा होनो ओमफ्राय जोंथिं खिफि बेन्दों होनो आरो बेखौ जानांगौ देहानि थाखाय ब्लाड सार्कुलेसननि थाखाय ओमफ्राय ini benefitnya गोबां दं आरो आं जिखौ मिथियो आं बेखौ खिन्थानोसै ओमफ्राय आं लादों नोरसिं बे जाहैबाय नोरसिं बेखौथ' जाथारनांगौ सालायलायबाय नामा मारैलाय बेनो लोगोफोर नै जोंना गुमैया नायखौ नायखांनानै फैफिनबाय बेरायनानै फैफिनबाय
हाबायगासिनो इनो ना नायनाया खिफि बेन्दों खानो लाबोबाय दा थावा बिराद मोजाङैनो जाबाय आं दा मैगंखौ होनोसै आं नै खिफि बेन्दोंखौ एवनो नागिरबाय आलु होगोन नालाय बे खिफि बेन्दोंआथ' फाद्रिलेवा मैगङाथ' दसेनो मोनो नालाय ओमफ्राय बेखायनो आलुआ एसे सम लायो नालाय मोननो टाइम लायो नालाय बेखायनो आं आलुखौ एवग्रोबाय आलुआ जेला एसे आराम रुइखानाय जायो अब्लानिया आङो बे मैगंखौ होनोसै बिदि खालामग्रोनांगौ आरो आलुफोर होयोबा बेथ' दसेनो मोनो नालाय बिलाइसो नालाय बियो बेखायनो बे आलुफोर होयोबा बा माबा मोनसे होफायोबा बे आलुफोरखौ एवग्रोनांगौ आरो आराम एवग्रोनोसै आं दा एसे कालार फैनायनि माबा होनोसै मा होनोमोनलाय बेखौ हालदै कालार पाउडार बेरा कालार पाउडार हालदै होबाय आं मोजाङै एवग्रोनोसै उखुन्दैजोंनो मोजां नङासैनो लोगोफोर आंना आं मैगं होसननायखौ खेबलायलायासै उनावहाय जायखिया बे आलुआ एसे माबा जाखांबा होनांगौ आरो बे बिलाइआ दसेनो मोनो नालाय ओमफ्राय हालायाबाबो जायो आं गांलाब गांलाबसो आराम मोनो राननोबो मोजां जायो गांलाब गांलाबबासो आराम पापरजोंबो गोथाव जायोलै पापरजों जानांगौ र' मालाबा नंगौ मा खालामनो नागिरदों नों दा आं एवखांबाय आलुजों खिफि बेन्दोंजोंखौ बिदिनो फ्राम फ्राम एवनांगौ आरो होमबासो जानो आराम जायो नोंथांमोनखौ आंनि एसएससि मिडिया इउटुब चेनेलाव बयखौबो फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनगोन आरो आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामगोन शेयार खालामगोन आरो साबस्क्राइब खालामगोन नै जोंहा बोराय बुरै फट' खेबलायलायगासिनो दङ नोंथांमोनहा नायदो गिदिर गिदिर आंखौ बोरायनि मबाइलखौ नायगासिनो आरो बेयाव एसे मोजां नुदोंथ' बांद्राय मोजां नङा बेनि मबाइला आंखौ रानथेंथों नङा नोङो भिभ' Y17 मोनो नोंना दानि गोदान ओंखारनाय आंनिया F17 अप्प' जोङो जोंनि न'आव थांनो नागिरदोंमोन आरो ना दाउ लायनो नागिरदों मालाय बिखुनजोआ बिजामादै फैनायखाय दाउ लांफै होननानै बुंहरदों बेखायनो दाउ लायनो नागिरदोंमोन आरो ओमफ्राय अखा हागासिनो दासो हाबाय आरो दा थांनो मोनसिगोन बायदि मोनदां आंना बोराया फैलायबाय अन्थाव जानानै फैथारो आंना बोराया फैबाथाय फिसा जानानै फैयो खामानि मावनांगौना बिरादनो डिउटि होनांगौ ओमफ्राय जानाय लोंनायफ्रा बांद्राय थिग नङा जायफोरा डिफेन्सआव जब मावो एसेबाबो मिथिखागोन TN ब्रह्मआ दा नोंथाङा मिथिगोन नै फैलायबाय आंना बोराया Mama hore biskundnya ini ya, cuma ya. Nah ini, apa hore cuma? Ini kita sekarang karena dalam kita. Ya, dengan kayak mati bagus sih kan sesuatu. Cuma kau nih bagus sih kan, mana ada toilet sih kan sebenarnya.